खुलुमबाय दिनैनि NBN नि रादाबखौ फरायदों जारिमिन बरगयारिया दिनैनि जोंनि गाहाय रादाबफोराव दङ कक्राझार हिनजावसा फरायसालिमायाव गोदान फरायसा बराय फोरबो खुंदों तामुलपुराव बर' सुबुं मेथाइ मोसानाय आरो दामग्रा देग्रानि फोरोंथाय मावबादा खुंदों कक्राझाराव बांलादेशनि फरायसाफोरखौ दुंब्रुदै बरायदों बाक्सा जिल्लानि तामुलपुराव सिनाय मोनै आइजोनि जिउ गैयै देहा बोखांदों आरो चिरां जिल्लानि रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय सेलेखागुरि ओनसोलाव गोबां बिबांनि दंफां जब्द खालामदों। दानिया फैदो आबुं रादाबाव कक्राझार हिनजावसा फरायसालिमायाव गोदानै फरायसा बराय फोरबो खुंदों कक्राझार सहरनि नाराबारियाव थानाय हिनजावसा फरायसालिमायाव दिनै गोदान फरायसा फोरबोखौ बरायनाय हाबाफारि मावफुङो कक्राझार हिनजावसा फरायसा गौथुमनि बानजायनायाव शुक्रबाराव खुंफुंनाय फ्रेशार्स ससियेल डे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो BTCनि डिपुटि चिफ खाम्फा बरगयारिया जर'खा आलासि महरै बाहागो लायो गसाइगाव गिदिर फरायसालिमानि गोरायुं डक्टर अजित बर'आ दिनै नाराबारि हिनजावसा फरायसालिमानि सावराय जथुम दावलाङाव खुंफुंनाय गोदान फरायसा बरायनाय फोरबो हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लानाय BTCनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारिया बुङोदि हिनजावसाफोरनि फरायसालिमा होनना बुङोब्ला कक्राझार गार्लस कलेजानो बयनिख्रुइ सिगां सारियाव बे फरायसालियावनो फरायसाफ्रा गोबां जौगा थाखोनि सोलोंथाइ सोरजिनो हादों होननानै बुङो आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव फरायसाफोरजों लोगोसे आदिवासि हारिनि फरायसाफोरखौबो जर'खायै जोथोन लानो फरायसालिमा खुंथायखौ खावलायबावो। Early marriage, further system, sorting system, all this were in existence in the society. It is only because of unhealthy attitude of the society. I think so. Otherwise, women are most powerful in the world. So it is the only woman who can procreate, who can recreate. Once a philosopher said, women are born to satisfy. Kokrajhar Girls College in this college, Kokrajharer এটি বিশিষ্ট শিক্ষা অনুষ্ঠান নারী শিক্ষার অগ্রণী অনুষ্ঠান কবলৈ গলে BTCৰ একমাত্ৰ নারী শিক্ষাৰ এই অনুষ্ঠানত আমি সকলো যাতে সমানে শিক্ষা লাভ কৰিব পাৰোঁ সকলো শ্ৰেণীৰ নাৰীয়ে যাতে ইয়াত একে ধৰণে শিক্ষা লাভ কৰি উন্নত হ'ব পাৰে তাৰ কাৰণে আমি অৱদান আগবঢ়াই আহিছোঁ। গুণগত শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত আমি যৎপৰোনাস্তি চেষ্টা কৰিছোঁ আমাৰ যিসকল শিক্ষক শিক্ষয়িত্ৰী আছে তেওঁলোক যথেষ্ট কোৱালিফাইড শিক্ষক কিন্তু চৰকাৰী মেৰপেচৰ কাৰণে আমাৰ বহু শিক্ষকৰ পদ খালী হৈ আছে যিবোৰ আমি পূৰণ কৰিব পৰা নাই আমি অনিয়মিত শিক্ষক কিছুমানৰ কাৰ্য চলাব লগা হৈছে যাৰ বাবে গুণগত শিক্ষা আমি দিবলৈ চেষ্টা কৰিও কিছু ক্ষেত্ৰত যেন আমি বাধাপ্ৰাপ্ত হৈছোঁ তাৰ লগতে আমাৰ মহাবিদ্যালয়সমূহৰ যি ফাণ্ড এই ফাণ্ডো পৰ্যাপ্ত নহয় যাৰ কাৰণে আমি অলপ ভাল পইচা দি যে আমি মানে গুণগত শিক্ষক কিছুমান যে নিযুক্ত কৰিম সেইটো বহু সময়ত আমাৰ কাৰণে সম্ভৱ নহয় আমি ইয়াৰ কাৰণে বিভিন্ন ক্ষেত্ৰত চেষ্টাও কৰিছোঁ BTC তৰফৰ পৰা ইতিমধ্যে আমাক কিছু পৰিমাণে সঁহাৰি দিছে আমি আশা কৰিছোঁ যে অনাগত দিনত নিশ্চয়কৈ আমি এই সমস্যাৰ অন্ত পেলাব পাৰিম আৰু তেতিয়া আমি আশা কৰিছোঁ যে এই কোকৰাঝাৰ গাৰ্লছ কলেজখন নাৰী শিক্ষাৰ এক অন্যতম শিক্ষানুষ্ঠানলৈ ৰূপান্তৰিত হৈ BTC নাম উজ্বলাব। কিমান 18 জন হৈছে গোটেই ডিপাৰ্টমেণ্ট আছে আমাৰ 10টা প্ৰত্যেকটো ডিপাৰ্টমেণ্টত 3 জনকৈ হ'বলৈ তেনেহ'লে 18 জন হৈছে এতিয়াও 12টা পোষ্ট আমাৰ ভেকেণ্ট আছে তাৰ ওপৰঞ্চি আমাৰ অতিৰিক্ত পোষ্ট লগা হৈছে সেইবোৰ আমি এতিয়াও যোগাযোগে কৰিব পৰা নাই কাৰণ চৰকাৰী নিয়মমতে এইবিলাক সকলো বন্ধ হৈ আছে গতিকে আমি অন্তত এতিয়া 35 জন শিক্ষক আমাক লগা হৈছে শিক্ষক শিক্ষয়িত্ৰী কিন্তু সেইখিনি আমি পোৱা নাই এতিয়াও ৰেছপন্সিবল কোন এতিয়া চৰকাৰে যেতিয়া প্ৰভিঞ্চিয়েলাইজ কৰিলে 2013 চনত তেতিয়া কিছুমান নিয়ম নীতি বান্ধি দিয়া হৈছিল সেই নিয়ম নীতিৰ বাবে আমাৰ এই অসুবিধাবোৰ হৈ আছে আমি আশা কৰিছোঁ যে অচিৰেই আমাৰ ৰাজ্যৰ যি চৰকাৰ সেই চৰকাৰে যদি শিক্ষানুষ্ঠানসমূহ গ্ৰহণ কৰে তেতিয়া হয়তো এই সমস্যাবোৰৰ সমাধান হ'ব আৰু আমাৰ তৰফৰ পৰা কিছু পদক্ষেপ ল'বলগীয়া আছে সেইখিনি এটা গেপ আমাৰ হৈছিল কিন্তু সেইখিনি এতিয়া আমি চেষ্টা কৰিছোঁ সেই গেপখিনি পূৰণ কৰাৰ কাৰণে গতিকে আমি অহা বছৰৰ ভিতৰত আমাৰ সমস্যাসমূহ সমাধান বুলি আমি গভীৰ আশাবাদী এইখিনি হ'লে আমি নিশ্চয় আমাৰ শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত যিখিনি আমাৰ দুৰ্বলতা আছে সেইখিনি দূৰ কৰিব পাৰিম।
बाक्सा जिल्लानि तामुलपुराव बर' सुबुं मोसानाय आरो दामनाय देनायनि फोरोंथाय मावबादा खुंदों। बाक्सा जिल्लानि महकुमा तामुलपुरनि मथंगाफुरि पार्कआव 9 साननि हाबाफारिजों दुलाराय बर' हारिमु आफाद आरो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि जुथाइ बानजायनायाव 9 साननि हाबाफारिजों बर' सुबुं मोसानाय आरो दामनाय देनाय फोरोंथायनि मावबादा खुंफुंनाय जायो। 9 साननि हाबाफारिजों दुलाराय बर' हारिमु आफाद आरो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि जुथाइ बानजायनायाव बर' सुबुं मोसानाय दामनाय देनाय रोंगौसार मावबादा हाबाफारिया दिनै 3थि सानाव आगान होबाय। बे हाबाफारिनि गेजेरजों खाम, जथा, सिफुं, सेरजा दामगिरि आरो मोसाखावरिफोरखौ सायख'नाय जागोन होननानैबो खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायबावदों। 15 सेप्तेम्बरसिम जों बेवहाय एकाडेमिक सेलनि मोनसे वार्कशप खालामगासिनो दङ। बेबो जागोन बेवहाय मेथाइ इलिमेन्ट गासिबो थाजोबगोन। खिन्थु नैबे दा जिथुनाखि तामुलपुर मथंगापारायाव क'क्राझाराव बांलादेशनिफ्राय फरायफैनाय फरायसाफोरखौ दुंब्रुदै बरायदों। राज्यो सभानि MP बिस्वजित दैमारिनि बानजायनायाव क'क्राझार बिगियान फरायसालिमा, कमार्स कलेज आरो क'क्राझार सरकारि फरायसालिमायाव बांलादेशनिफ्राय फरायफैनाय साबा फरायसा फरायसुलिफोरखौ बृहस्पतिबारनि मोनाबिलि समाव क'क्राझार बिगियान फरायसालिमानि नीलकमल ब्रह्म अडिट'रियाम न'बाङाव दुंब्रुदै बरायो। बे हाबाफारियाव राज्यो सभानि MP बिथां बिस्वजित दैमारिया बुङोदि बांलादेशनि बर'फोरजों जेब्लाबो गोरा सोमोन्दो लाखिबाय थागोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथियो। दिनैनि हाबाफारिया जेबो नङा, जों मोनसे मोनाबिलिनि जानाय बा डिनार मोनसे एरेन्ज खालामदोंमोन। जे बांलादेशनि जि फरायसाफोर जोंनि क'क्राझाराव फरायनो फैदों बे फरायसाफोरखौ लानानै बिसोरनि गार्जियानफोरखौ लानानै आरो बेजों लोगोसे जों मोनसे कालचारेल एक्सचेन्जनि प्रग्राम आरो जाहाथे जोंनि गासै बर' गार्जियानफ्रा क'क्राझाराव थानाय क'क्राझार टाउनाव थानाय बर' गार्जियानफ्रा बेवहायदि बांलादेशनिफ्राय जोंनि बर' फिसाफोर फरायनो दंफैयो बेखौ जाहाथे बयबो मिथियो। खारन बिसोरनि बिमा बिफाया जोबोद गोजानाव बायरा हादोराव जिखुनु खैफोद आफोद माबाफोर जायोब्ला जाहाथे बिसोर माने जेरावबो सेल्टार मोनो, बयनिफ्रायबो मदद मोनो, सिनायथिलायनायनि मोनसे सिम्पल हाबा। बाक्सा जिल्लानि तामुलपुराव सिनाय मोनै आइजोनि जिउ गैयै देहा बोखांदों। बाक्सा जिल्लानि तामुलपुर महकुमानि बेन्दों सिङाव थानाय नाग्रिजुलि ओनसोलाव सिनाय मोनै सासे आइजोनि जिउ गैयै देहा बोखांनो मोननाया ओनसोल नायनो गोमोहाब होदों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बायदिब्ला जिउ गैयै सासे आइजोनि गोथै सह'खौ नाग्रिजुलि पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय ससिपुर गामिनि बाल्थिं दैमायाव सोरबा सिनाय मोनै सुबुंफोरा फबना दोनखोमादोंमोन होननानै पुलिसनि सुलुङाव सन्देह खालामदों। चिरां जिल्लानि रुनिखाता पुलिस थानानि सिङाव थानाय सेलेखागुरि ओनसोलनिफ्राय गोबां बिबांनि दंफां जब्द खालामदों। मोनसे सोर सुलुंनि बिथाजों सं दानानै हाग्रा बिफाना बृहस्पतिबारनि मोनाबिलि समाव चिरां जिल्लानि रुनिखाता पुलिस थानानि सिङाव थानाय खुंग्रिं सेलेखागुरि ओनसोलनिफ्राय गोबां बिबांनि दंफां जब्द खालामनो हायो होननानै हाग्रा बिफाननि सुलुङाव फोरमायदों। गोसा दंफांफोरखौ हाग्रा बिफाना रुनिखाता रेन्जआव लाबोनाय जाबाय होननानैबो हाग्रा बिफाननि सुलुङाव फोरमायबावदों। रादाबखौ फोजोबनायनि सिगां गाहाय रादाबखौ फिन खेबसे फरायफिनबावदों। क'क्राझार हिन्जावसा फरायसालिमायाव गोदान फरायसा बराय फोरबो हाबाफारि खुंदों। तामुलपुराव बर' सुबुं मोसानाय आरो दामनाय देनायनि फोरोंथाय मावबादा खुंदों। क'क्राझाराव बांलादेशनिफ्राय फरायफैनाय फरायसाफोरखौ दुंब्रुदै बरायदों। बाक्सा जिल्लानि तामुलपुराव सिनाय मोनै सुबुंनि जिउ गैयै देहा बोखांदों आरो चिरां जिल्लानि रुनिखाता पुलिस थानानि सिङाव थानाय सेलेखागुरि ओनसोलनिफ्राय गोबां बिबांनि दंफां हमदों। बेजों लोगोसे दिनै रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।